जाय जाय बिथांमोना आंनि बे नैबे लेंगुवेज मेकार इउटुब चेनेलखौ नायो, नायदों, नायनानैल' थानाङा, साबसक्राइबबो खालामलां, एसे सापर्ट खालामलायदो आरोना गावजों गावनो। नोंथांमोनाथ' रिल्स भिडिअखौल' नायो, बिराद भिउस फैयो फैनायालाय, खिन्थु साबसक्राइब खालामलाङा। साबसक्राइबबो खालामलायनांगौ, गावजों गावनो सापर्ट खालामलायनांगौ आरोना। एसे गावजों गावनो सापर्ट खालामलांलायदो, साबसक्राइब खालामलां नायनायजों लोगोसे चेनेलखौ लेंगुवेज मेकार चेनेल साबसक्राइब खालामलां। नायनानैल' थानाङा, नायनायजों लोगोसे चेनेलखौबो साबसक्राइब खालामलां एबा सापर्ट खालामलां आरोना। आंथ' बयनिखौबो खालामलाङो, नोंसोरबो खालामलांलायदो, गावजों गावनो सापर्ट खालामलायदो आरोना गावजों गाव। नायनांल' नाङा।